मैथ्रु बिबारालाय मैथ्रु बिबारखौ आं सानथाम जाथ'वा हे गाइस वेलकाम बेक टू माय न्यू ब्लॉग दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय गासिखौ बरायहरबाय दा जों थांनो नागिरदों बाजाराव मैया आलासि सफैदों थ' बे आलासिया दा जोंनाव गैथ'वा हा आलासि सफैदों नालाय औ आलासि सफैदों नालाय दा जों थांनो नागिरदों बाजाराव एसे बाजार खालामना फैनोसै दा माने आलासिया जोंनाव गैथ'वा दहायो फुङाव थांनो खोमा ना फुं माने एफा फुंद्रायाव नङा एसे आरो बेलेग मोनसे गामियावहा आलासि जानो थांबावदों दा जोंनावहा आरो फैबावगोन माने जोंनाव थाबावगोन आं इन्ट्रडाक्सन खालामगोन आरोना थ' बिदिब्ला जों बांद्राय गोबाव खालामालासिनो जों थांसै थ' स्टार्ट खालामबाय आं दा स्टार्ट माने दिनै लाफागोन दिनै माने एसे लेटआवहा ब्लग शुट खालामनाय जादों मानो होनोब्ला खर'आ डेन्जार सागासिनो आंना मिथिबायना गजब बेइज्जती है होद लोंनाय नङालै माने मैया एसे मा होननानै बुङो मोनावहा उन्दुनाया एसे लेट जादोंमोन ओंखायनो बांसिन खर' सादों दा एसे बाजारफ्राव थांनानै माबा माबि जानानै साहाफोर लोंनानै एसे खर'खौ एसे फ्रेस खालामनानै फैनोसै थ' बाजारबो खालामसै नों मा बुंदों हा जौ र' मालाबा लोंगोन र' आं बै बैसागोनिखौसो माबाखौ लोङो एसे माइब्राखौसो एसे बिखुनजोनाव लोंनाया हाय बिखुनजोनाव लोंनाया होजों इसेल'सो लोंथारदों जे गोथाव ओंख्रिखौनो जाबाखै बियो ना खावैजों मैथामोन ओमफ्राय अमा बेदरजों आलुमोन नामा आरो माबामोन ना बाथोन दालि जाबायलै दे ओमफ्राय दाउखौनो मावबावदोंसो ओमफ्राय गारिखौ मारै सालायखो गावसोर आं मोनसे खोथा बुं दे जे आं माने फार्स्ट टाइम बिदि लोंदों आरोना लोंदों माने इसेल' माबानि माइब्रा बिदै एकदम ओइ खिथार होनाङा र' माने फार्स्ट टाइम बिदि लोंदों नालाय खर'आव एसे नांदों एसेयानो नांखादों खर'आव थ' दे बेफोर जाबाय दे जियानो जाथों दा जों थांसै ना होलांसै बाजाराव नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय दे बिदिब्ला मा सालाय मारगोन नोङो हा सालाय मारो बोरो स्टार्टखौनो खालामनो रोङाखै आरो नों बाइक सालायनो नागिरदों हा ओंखार खोन्था दाबां बायदि नुदों खोन्थाना हाब बाइकखौनो रोङा नोङो स्टार्ट खालामनो रोङा आरो सालायबावनो नागिरदों मानो गावाखै इयो थ' माने फाइनालि दा सफैबाय जों बाजारावहा बाजारा नै बिदि जयो आरोना मेन हाइवे बे मेन हाइवेनि माने साइडआवहा बाजार नाङो आरोना नै बिराद मोजां आरोना एकदम बरिया धामाका नै पुरा मेन हाइवे केन'का किल' एकिटा 20 টাকা किल' ना अच्छा हा आधा केजि जानोसै ना आधा किल' 2 किल' অলপ ভাল একদম ধামাকা দিলে হল আচ্ছা नों बासिदो नों बासिदो बरिया बेखौ आं सोंसै र' এইটো কি 3টা লগত 20 টাকা নহ'ব 3টা লগত 20 টাকা নহ'ব এই তেৰিকা এই এনেকুৱা হয় দিব লাগে তো बा नै धामाका ना बाजारा मा फान नोंलाय मा लाव बियो मा पानिलाव आच्छा बरिया दे आरो बिलाइखौ लां दा नङा बेखौ आङो मास मोनसे जानो बादा होदों आंखौ डाक्टरा ओंखायनो जाथ'वा आङो मैथ्रु बिबारालाय मैथ्रु बिबारखौ आं सानथाम जाथ'वा दे थ' बिदिनो आरोना बाजारा एकदम माने मेन हाइवेनि जिङाव बाजार जायो आरोना धामाका नुबाय दा गाइस थ' माने मोनसेयावहा 10 टाकानो आरोना मोननैजों 20 टाका जागोन दा मोजां बाव एकदम बरिया लकेल बाजार माने लकेल मैगं मोनो आरोना बाव एकदम गोथां धामाका मोनो आरो बाव नै थ' नै मोनथामजों 20 राङाव हरगोननो बाव नै बिनिखौ लानोसै नैलाय दा मोनथाम लादो मोजांखौ बासिनानै एसे गिदिरखौ बासिना लाबानो जाबाय किमान करे गिरा 10 টাকা ना तो मैथ्रु बिबार लाबाय दे होदो
बास नैबे जाबाय एसे सिंनि आरोना बाजार सिंनि बे दहायनिया मेन रडनिमोन दा नैबे बाजार सिंनि आरोना नैबिदि सिस्टेम आरो सिंना जायो दा फन खांना जानो नागिरदोंमोन मिथिबायना केमेरा अन जाना होबायना लाजिलायदों दा 10 टाका बान्थि दिला हा जों टाउन फैनो गोनां जाहैबाय मानो होनोब्ला नाया जों बाजाराव एसे बेलेगमोन आरोना तो जों दा दैलि मार्केटाव हाबनोसै तो दैलि मार्केटाव हो तो फाइनाली नै ना लानो नागिरदों दा एदि किमान হৈছে এটো কেইশ গ্রাম হৈছে 500 650 130 হয় তো আপনি 120 টাকা দিব 10 টাকা কম দে দে কাটলে হল বড়াই কাট দিব বেশি ডাঙৰ ডাঙৰ নহয় অকমান সৰু সৰু কাট দিব তো নে না লাबाय बाजार थांबाय बाजारनिफ्राय एसे थांबाय टाउननिफ्राय फैबाय न'आव एसे सोरां बारांनो सफैदों तो सोरां बारां सफैनायनि उनावहाय एसे जानाय लोंनाय लाहार फाहार खालामबाय बिदिनो ओंखाम मोनानि दा मोनाबायानो नै अलरेडि मोनाबायानो बेकग्राउन्डआव खोमसि खोमसि नुदों नोंथांमोना नुवाखै होमबा नुदों दा आं लांनोसै पुरा डिनारावहा तो आं दहाय बुंदोंमोन ना फार्स्टआवहा जोंहा आलासि फैदोंना दा आं बेखौबो इन्ट्रडक्सन खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तो बिथिं नै प्राणला देगासिनो ओइ मा बाथोन देदों खायला बाथोन ओरैनो बुं केमेरा नायना बुं मा खायला बाथोन ओके तो जानायाव दिनै मा दङ मोजांलाय खायला बाथोन ना ओमफ्राय पियास ओमफ्राय ओके तो गिबियावनो आङो इन्ट्रडक्सनखौ होनो सानदों एसे नाहरदो ओइ नाहरा नाहरानो माने एक्चुअली मा होननानै बुङो बेयो जाहा आइनि बिनानाव आरोना मादै नाहरलाय एसे नाहरलाय नोंखौ नुदों दा नै जाहा माने आइनि असे बिनानाव आरोना क्लिप फैनायानो जाबाङा बियो मालाबा 3 बोसोर दं खनसे मालाबा 5 बोसोर दं खनसे फैनाय जायो नङा नङा हाबायाव फैना फैयाखैमोन हाबायाव फैयाखै दा ओंखायनो माने फैबाय आरो थांलाय फैलायबो एसे माने प्रब्लेम ना गारि गुरानिबो आरो दा मा होननानै बुङो जेनेबा न'खरावबो जेनेबा खामानि मावग्रा एसे नङा होमबा एसे उसुबिदा थांलाय फैलाय खालामनो न फैगारनांगौ ना बिबर न'हा नों मानो फैगारा तो दहाय माने आयं गिदिरनि न'आवबो थांदोंमोन दहाय आंनो लांदोंमोन आइखौबो लांदोंमोन आरो मादैखौबो लांदोंमन ने लकेल दाउदों जाना फैबायनो आं बुंबाय मादैखौ जानो हायैखौ प्लास्टिकआव लाबोनानै गैया मा थाबोखो नाय गारियाव बारग'ना थाबबायनो लाबोनायावहा न तो जारला माने केमेरायावहा बिदि फार्स्ट टाइम बिदि ओंखारदों नालाय लाजिदों थारमाने न एसेसो लाजिदों ना माने लाजियोनो तो जेबो नङा दे आं जानायखौ लाखाया नङा होमबा दा इन्ट्रडक्सन खालामबाय आरो ना जाहा आइनि असे बिनानाव बियो दे एसे खनसे नाहरदो ओरै खालामहरदो ओके दे बिदिब्ला ना जाबाय थादो होमबा दे ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनानै फैलायबाय भिडिअनि गेजेरजों तो अलरेडि मोनाखाबाय नङा होमबा दा आं खालामसै एडिटिं खालामसै बिनि उनाव आं रेस्ट लानोसै तो आं भिडिअखौ बावनो इन खालामसै नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामो तो बेनोसै जायफोरा दिनै गोदानै नायदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो नङा होमबा आरो कमेन्ट हरदो आंनि इन्स्टाग्राम आरो फेसबुकनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ थांनानै चेकआउट खालामनो हैनो हागोन आरो फल' खालामनो हागोन तो थेंक इउ फर वाचिं तो गुड नाइट बाय बाय रुको जरा नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि ब्लगखौ आं बावनो इन खालामसै जा कारेन्ट थांना होबाय